Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. गोबावनि उनाव खेबसे नुजानो फैलायबाय आरोना आङो थ' दिनै गाइस आङो माबायाव थांनायदों नारायना हस्पिटालाव नारायना हस्पिटाल आमिनगावआव जितु दोङो थ' मानो थांनायदो होनोब्ला माने आं नोंथांमोननो खिन्थालांसै जोंना माने इउनिभार्सिटिनिफ्राय प्लेसमेन्ट होदोंमोन आरोना जिहेतु आं MBA हेल्थ केयर मेनेजमेन्ट खालामबाय दंमोन ओमफ्राय कर्सआ आंनिया दाबो 3 months दंबावोमोन आरोना ओमफ्राय बे 3 monthsआव माने दा जास्ट जोंनिया बांसिन माने प्लेसमेन्ट माने इन्टारभिउफोरानो जागोन आरोना जब लानो थाखाय इन्टारभिउआनो सोलिगोन बे मास मोनथामाव ओमफ्राय जोंनि दाखालि बावै नारायनावबो माने जों 8 जन हिन्जावसाफोरखौ लिंहरदोंमोन आरोना ओमफ्राय इन्टारभिउ लाबाय जोंनि लानानै ओमफ्राय मोनसे पोस्ट दंमोन आरो बेनि थाखाय ओमफ्राय आं सिलेक्ट जाबाय आरोना ओमफ्राय जानानै दा दिनै आंनि जयनिं दङ आरोना एसे माने फिसायै मोनसे जब मावनोसै आरो नारायना हस्पिटालाव थ' दिनै आंनि जयनिं दङ दिनै 16 फेब्रुवारि आरोना बे भिडिअखौथ' आं 16 फेब्रुवारियाव बानायदों खिन्थु माब्ला नोंथांमोननिसिम मोनहैगोन पात्ता गैया आं एडिट खालामनोबो बारा सोलाबाबो ओमफ्राय बायोबो मायोबो ओमफ्राय आंनि दिनै जबाव जयनिं दोङो दिनैथ' ओरैबायदि डिउटि मावनांगौ थानाय नङा दिनै माने डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामगोन थ' दिनै ओरैनोथ' आंनिया डिउटिया 9 to 5 जागोन खिन्थु दिनै एसे आधा घन्टा 1 घन्टा लेट जाबाबो जेबो खोथा नङा होनदो थ' दिनै आं दा न'आव दंफैयो न'निफ्राय दा नारायना आं थांगोन थ' न'निफ्रायथ' 2.5 घन्टासो लागोनानो ओमफ्राय फुङावनो सिखारबाय ओमफ्राय दा आं 10थासोआव मोनै 10थानि एसे सिगाङाव मोनहैनाय बायदि थांसै आरोना माखासे टेस्टफोरबो होदो बेफोरनि रिपर्टबो कालेक्ट खालामदोंबावो आरो डक्टरनोबो खेबसे दिन्थिबावनो दंबावो थ' आं माबार दा ओंखारनानै थांसै ओमफ्राय नोंथांमोननो जेसां हायो आङो दिन्थिलांबाय थागोन आरोना नोंथांमोननो आङो बेसां मा खिन्थिनो हागोन बेखौ बुंनो हाया मानोना जिहेतु हस्पिटालाव बारा ओरै भिडिअफोर लानो मोना नालाय आङो ओरैनो फिसा फिनला मायावबा क्लिप लानो हायोबा बेखिनिखौ लानानै नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजागोन आरोना बिदिब्ला एसे आङो दिनै खुसि आरोना फार्स्ट टाइम माने जब मावनोसै एसे एनला रांथ' खामायदों आरोना इउटिउबफोरनिफ्राय खिन्थु माने जिहेतु फरायनायनिखौ जेरावबो बाहायनानै ओरैबायदि माने रां खामायाखैमोन आरोना जे सेलारि मोननाय बायदि ओरैबायदि जब मावाखैमोन आरोना थ' बेयो आंनि फार्स्ट जब थ' एसे एक्साइटेडबो जादों एसे खुसिबो मोनदों आरोना थ' थांसै गाइस मा बुंनो आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बे आशीर्बाद लानो थांदों दिनै गाइस जेनेबा बियो एसेबांबो गिदिर बाथ्रा नङा आरोना बे जास्ट आंनि प्राइभेट साख्रिसो सोरखारि साख्रि नङा खिन्थु थेवबो आङो दिनै जिहेतु आंनि बे लाइफनि फार्स्ट जब बेनिखाय आं आइ बाबामोननि आशीर्बाद एसे लाबाय आरोना जाहाथे आङो अरायबो दावगालांबाय थानो हायो माय लोगोफोर बिनानावा साख्रि मोनबाय आरोना बेनिफ्राय दिनै जइन जानो थांसै सिस्टारा कंग्रेचुलेसन थेंक इउ बिनानावा दिनै जइन जानो थांनो नागिरदों दिनैनो आरोना 16 ओमफ्राय गारिया थांसै फाइनालि गाइस नारायना हेल्थ ओमफ्राय आङो नै दा HR अफिसनि खाथियाव थानाय वेटिं एरियायाव माने नेगासिनो आरोना बेफोर आंनि नै डकुमेन्ट्स बेफोरखौ दा भेरिफाइ खालामगोन आरोना खालामगासिनो माने बिराद गोलाव प्रसेस आरोना दहायनिफ्रायनो खालामगासिनो दाबो जोबाखै आरो दंबावो आरोना गाइस एसे लान्च ब्रेक मोनबाय बेनि थाखाय आङो नैबे चिकेन फ्राइड राइसखौनो जानो फैबाय आरोना जानो लाबाय ओमफ्राय नै ला बेयावनो हस्पिटाल ओमफ्राय आङो नै हस्पिटालनि खाथियाव थानाय पार्किं एरिया खाथियाव थानाय दुकानावनो माने जानो फैबाय आरो बिनिफ्राय आं बिराद सुखुवा मोन्दों आरोना बिदि हास्रिस्रि मोनथारदो एकदम माने गासै खामानिखौ हारसिं मावनांदो हारसिङै जाहैनो नांदो माने बेफोरबायदि ओरैबायदि हेबिट गैयामोन आरोना जेनेबा कलेजफोरावबो लोगोफोरजों थाबाय थायो न'आवबो बिब'जों बेरायो न'खर आइजों बेरायो खिन्थु बिदि हारसिं आं ओरै थाङा आरोना खिन्थु दिनै गासै खामानिखौनो हारसिं मावनांदो बेयावबो हारसिं जाफैदों थ' बिराद स्रि मोन्दों आरोना खिन्थु उपाय गैया बिनो लाइफ दा हारसिं थानोनो सोलोंनो नांसिगोन आरोना
बेनिफ्राय गाइस दिनैनि थाखाय आंनि खामानिया जोबथ'बाय आरोना बेनिफ्राय आङो रुमाव थांनो ओंखारबाय दा आं बासावहाय जिरायनानै दंथ'यो रुमाव थांसै आरोना गाइस बेनिफ्राय बे आरोना गोदान ब्रिज बानायनाया दा बिथिंजाय थांबोला खाथि जासिगोन आरोना खिन्थु दा गारि सालायनो होथ'वाखै 1 तारिखनिफ्रायसो गारि सालायनो मोनगोन नालाय बेथिंबा डाइरेक्ट नारायणा माने सानसारि मा होनो गौरिपुर मोनहैखागोन आरोना हाबनो गोसोमोन आरोना खिन्थु दा बिराद मेंबाय दिनै एकदम मबाइलावनो माबा माबि एकदम डकुमेन्टस आपल'ड होयो जोबोद मेंबाय बेनि थाखाय दिनै हाबथ'ला ओमफ्राय नै बिराद मानसि आरोना माबा मोनसे गोदान बेफोरबायदि बानायबा पुरा मानसिफोरा नायनो फैयो नालाय एकदम मानसि दोङो नै दिनैबो बिदिब्ला गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय आरोबाव हायोबा आङो आंनि खामानिनि बागै एसे आपडेट होगोन आरोना उनावहाय लासैनो नोंथांमोननो बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय